हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाग्रोलायबाय सनाफोर नोंथांमोना दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो मा दिन्थिलांनो हाया एसे दिन्थिलांनो नाजानोसैलाय आं लोगोफोर दिनैहाय माइबोथ' गायनो मोनखायासै नोगोद अखा हानानै दैया देरबाय आरो जोंना दुब्लिया दै देरनायखाय माइ गायहैयासै लोगोफोर न'आवनो थाबाय आरो दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय सनाफोर नायलांदोलाय अननानै दा दाउनोसो आदार होग्रोदों आङो ओंखाम ओंख्रि संनो डिस्टार्ब खालामो नालाय लोगोफोर दाउनो आदार होग्रोदों आङो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय दे सनाफोर नायलांदोलाय मोजां मोनोबा सनाफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै नायसनबायदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर ओरैनो नायनानै दाथां थुदो बिदिबा दाउआ अखा हानायखाय जा डिस्टार्ब खालामदों दाउनो आदारखौनो होग्रोनोसै दाउ गिदिरानो बारा गैला लोगोफोर जाबाय थानायखाय दाउआ फिसा गोजासै इसोरथ' बिमा गोजासो दाउआ बिमा गोजासो लोगोफोर बेदर रुनोसै आं दै गुदुङाव बे दाउखौ एसे दैयाव रुनानै लाग्रोनोसै आं दाउआ बयलारसो लोगोफोर लकेल नङा मैयानियासो सबायजों जानायासो लकेल सामफ्रामबो बुथारनो हालाना दाउआबो खमायबाय बयलारसो लायबाय दिनै लोगोफोर बेखौनो एसे रुनानै गारनोसै आं मैलाखौ लोगोफोर आंहा दाउ बेदराव आलु दरनै दरथाम होनोसै आलु लाबाय लोगोफोर आलुजों दाउ संनोसै बे खांख्रिखला थाइसे होनोसै नै मोननानैसो गाज्रि दालि जहल आलु दाउ संनोसै आं लोगोफोर दिनै ओमफ्राय जोगोनार लाब्राबो संनोसै आरो दिनैहाय माइबो गायनाय जायासै लोगोफोर थिगसे अखा हाबायना फुङावनो लोगोफोर नै आंहा दा दाउ बेदर रुख'नायाबो जाबाय आं आराम सुनानै लाजोबखाबाय दाउखौबो आलुखौबो संनोसै आरो एबार लोगोफोर फारि फारि पियास टियास हानानै लाखाजोब्बाय आलु दाउ संसै दालि जलाबो मोनबाय लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय दाउआल' मोनांसिगौ लोगोफोर र' दाउखौ नायनोसै आङो जाबाय खोमा नै दा दाउ बेदरखौ नायनोसै आङो नै बेबो जाबाय लोगोफोर दाउआबो गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर आंना जोगोनार लाब्रायाबो दालि जलाबो नै बे दाउखौबो खांनोसै आङो एबार मोनजोब्बाय लोगोफोर गासिबो नै बेहा हालेवहैनाया दै देरना खारबोनांबाय नै फुङावनो जों सिखारियावनो 5थानि सिगां हालेवहैदोंमोन नोगोर गिदिर देरखाम दा नै बेहा फैफिननांबाय खस्थ' गोजांदों आंहा नोगोर गोजांबोबाय नै अखा सिजानानै साथाबो गैया रेनकटबो गैया नोंहासो मानो लाङाखै रेनकट बेहा फैबाय दसेनो 9थासोआव फैफिनबाय आरो 1.5 बिगा हालेवखाबायमोनलै 1.5 बिगा हालेवनानै फैबाय नैहा दै देरबाय नालाय हाजिराफोरखौबो बन्द' खालामहरखाबाय आरो नै ओंख्रि खांनानै गाइखेर जाना दोनसां दुंनानै थाथोंसै गाइखेरा नै ओंखाम खुरबाय आंहा ना बाथोन दालि जहल आलु दाउ जोगोनार लाब्रा